नै दखना खाना जारु जादों दिनैहाय आनैया नै दाने भिडिअ'या दिनै लास्ट थ' दिनै जों थांनायसै थ' अनेक मिस खालामनाय जोङो बे जायगाखौ आं नोंखौ हामजाबाय बे साले बेनो जाबाय संसारनि सैथो बाथ्रा Wah, हमला रायजोफोर नोंसोर नुखाबाय ओमफ्राय आङो जोंनि भिडिअखौ तो गाइस गुसु गुसु दै टर्सा रिभार तो खोथा मेना जाबाय जोंनिया माने शर्ट फिल्म फैया जोंनिया मिया आसा खालामो नोंसोर थोजासे अननाय होबाय तो जेरैबायदि जों गावनि 100% होदों बेबायदिनो जोंनि फुजा लोगोआबो 100% गावनि होदों भिडिअखौ नायनो जेसे आसान दा अफा आङा तो बेखौ दिन्थिनाय सिगां बे भिडिअआवहाय नोंसोरखौ बिहाइन्ड द सिन तो बे भिडिअनि साफ्रा सुरु जायो बेयावनिफ्राय जेरैबायदि गोलोम बोथोरनि सम आङो खाथलाना बायदि उन्दुबाय थादोंमोन जिन्दगीनि आनन्द लादोंमोन बे समावनो भाइनि फन सफैयो दा WB ककटेल भाइन्सनिफ्राय खोथालाय ठीक जेसे ग्रेट सुफ्लाम हाया असे मोजां ना दे होमब्ला होख्लायदोनि तो गाइस आं दा थांसै गरम भाइनि न'आव बिसोरना स्क्रिप्टनि डिसकासन जानाय तो बिनि थाखायनो थांसैया तो गाइस दा समाव बिसोरनो स्क्रिप्टनि डिसकासन खालामदों गौरव भाई आंखौ बुंदों मै थांग्रोनाय मै थांग्रोआ मारै खालामनाय तो बेखौ रायज्लायखांनानै डाइरेक्ट जोङो बिना टाइम वेस्ट खालामालासिनो खामानियाव नाङासै जिंगारजिंलाय सुनानै अलमस्ट जोबखाबाय 1.5 सप्ताह नांबाय जिंगारजिं सुमा फोजोबनो दा लास्ट सुट दङ आबारुफोराव थांनानै बेखौ सुखामा लाबोदोनि गोख्रै जितसा हायो बिदिबाय होनना गोख्रै इदिट खालामनानै नागारनांसै र थुदो राख्रै नै गाइस जोङो सफैबाय आबारुफोरा प्लेननि हिसाबैहाय जोङो जेसे गोख्रै हायो जोंनि भिडिअखौ गासैखौबो क्रेक खालामनानै मुडआवमोन बिनि थाखायनो जों बिसोरनो रायज्लायनानैहाय सियालोंना मानानै डाइरेक्टनो जोङो सुटआव जागायजेनासै बार अनला सा ये तो बोलते क्या सोच रहा था नहीं मैं तो एक्टिंग में सोच रहा था मैं मन से मैं कर रहा मैं तो इधर मजा आ रहा है आराम से जाओ मेरे पास गेम नहीं है राजा भाई Gerera aboy Gerera bang थोड़ा सा करके एक्शन पहनना यार दङ दा समाव जोङो आबारुफोरा चौपातियाव सो आंजों दङ नायनो ब्रस ब्रो कैसा लग रहा है इधर आके पहली बार आए कुछ नया लग रहा है और लग रहा है कि भाई इधर भी शांति हुई और तो कंटिन्यूअसली जोङो शुट खालामिन जोंनि एनार्जिया जाबायमोन लो बैटरी लो तो जोङो नांगौमोन एनार्जि तो फुजा गावनि आखाइजों गोथाव संनानै जोङो जाहोबाय तो माने जेरैखि मानसिफोरा माने फुजाखौ बाख्नाय लादों मोजां एक्टिं खालामो होननानै नोंसोर मोनसे खोथा मिथिया माने बस गाइस नोंसोर मोनसे खोथा मिथिया फुजा जेसे मोजां एक्टिं खालामो दा नोंसोर 2 गुन हायो संनोबो रोङो आरो गोथाव सङो बेबायदिनो जोंना फुजाया ओरैनो टेस्टी ना माथो यम्मी अनेक दिनसो साबायखर जानायबाय जोंनि गुनै एफा खस्थ' खालामनो थाखाय फुजा लोगोखौ आरो जोंनि मादैखौ फुजानि बिमा माने बेजोंनो सानि फ्लेभाराबो गुबुन आबारुफोरानो ओंखाम संनायनि स्टाइलाबो गुबुन हमको शादी में भी ऐसा करता ना गुस्सा लगता है ना फोड़ने में गुस्सा जमा लगता ओइ जल्दी करे ए फानी लेजी खाले फुजाया एफा गोबां ओंखाम जाहोबाय दा एफा ओंखाम जाहोबाय खाना ही नहीं डुब रहा है लेकिन फिर भी लास्ट में नहीं दिन नहीं और बेटा खाओ ना टूट रो सांस में मगदल ओ माय गॉड
सरी टु से इदिफोराबो दासो ब्लग तो गाइस जानानै मानानै दसे जिरायनानैहाय मादैमोनजों रायज्लायलायनानैहाय लायासै जों बिदाय तो गाइस सुना जों खालामनानै फैबाय दा सुना माने कमप्लिट जाजोबबाय दा गरबायाबो एडिटिंआव जिरायबाय Why you wanna move like that? Why you want gone? Why you want act like that? Why you play hard? एडिटिं खालामनायाव नोङो 24 घन्टायावहाय 12 घन्टासिम जिरायोब्ला बेयावहाय नोङो सप्तासे या तो 1.5 सप्ताह नांखानाय मानोना शर्ट फिल्म दा रायलायनाय मानाय मिउजिक से लेकर सब किछु माने मोनसे नायनानै बानायनांगो कपिराइट फैनोबो बे डर थायो बेनिखायनो गरबाया दा जिरायखाबाय एडिटिंआवहाय आरो मोनसे खोथा आबारोफोरा जों मोनसे जोंनि बन्डिं जाबाय आरो बे बन्डिंआ थारैनो स्ट्रं थाथों आरो आसा खालामो बयबो मोजाङै थाथों आरो जोंबो बिदिनो भिडिअ लाबोगासिनो थानाय बेबायदिनो जों गावजों गाव हेफाजाब होलायनानै जों आगेबाय गाइस तो नै दाने भिडिअया दिनै लास्ट तो दिनै जों थांनायसै तो अनेक मिस खालामनाय जोङो बे जायगाखौ तो फंनैसो खोथा होनदों लव यू ऑल आबारुफोरानि जेसेबो लोगोफोर दा समाव गैया पूजा माहि आरो बे दीपिका दा समाव दङ पूजा लोगोबान दा बिसोरखौबो थैंक यू सो मच जोंखौ जेसे कम्पानि आरो जेसे हेफाजाब होनायनि थाखाय आरो गाइस बे भिडिअ गोख्रैनो फैनाय आसा खालामो नोंसोर थोजासे अननाय होनाय तब तक के लिए बाय बाय तो कर दे भाई यार ओमफ्राय मोनलायदोनि लोगो मोनलायदोनि नेक्स्ट भिडिअ